नै गाइस माबानि पाटगावनि सासे आबै सासे दं आरोना नैबे ओमफ्राय नै न'खौबो सिनायाखै दा अबावबा फैनानै माबासो जादों आन्दायनानै दं आरोना बबावबा हाबनानैसो दं थानायाव होनोसै पुलिसफोरखौ होनोसै ओमफ्राय नायनोसै आरोना मा जायो जेबो जायाखैबोनो सानसेनो ओमफ्राय नायनोसै मा जायो फज'बाय ओमफ्राय दायो गासिखौबो बाथ्राफोरखौ खोन्थागोन आरोना नोंथांमोनखौ फोरमायगोन दे होमबालाय बेखौ दा थानायाव लाना फै थानायाव पुलिसफोरखौ थसाना होनोसै आरोना पुलिसफोरा न'खौ एसे खोथिना होगोन खोथिसै मानो बिदि फैयोथाय रावखौबो लायालासे हारसिं हाखला मानो फैयोथाय ओमफ्राय मानो बिदि जायोथाय सोरबाथ' फैनो हागौना न'नि मानसिफोरथ' सोरबा फैनांगौना बिदि बोराय बैसोआवलाय मानो बिदि खेदाय हरनांगौ दे दायो खिथि होगासिनो आरोना दे लोगोफोर दे बेनो बिदिनो बाइकखौ थिखोनानै लांगासिनो थानासिम लांगासिनो आरोना ओमफ्राय माबा मोनसे जाहोनानै दा पुलिसफोरनाव होनोसै बबेनि मा डिटेल्सफोरखौ गासिबो लागासिनो आरोना दायो दसे थानानै बे मोनहैबाय पुलिस थानायाबो बांद्राय गोजान नंला बिदिनो गोजौ आबै न'आ बबेयाव मोन्दोंमोनलाय नोंनि न'आ पाटगाव ए बे न'आव साबेसे दं सोर सोर दं न'आव हा सानैल' ए सोर माबा दं सोर नों आरो सोर दं आबै ए साब्रै दं आरोना न'आव बे सोरबाफोर आबैखौ सिनाय एबा कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो आरोना बे माबानि पाटगावनि ओमफ्राय आबैखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो पाटगावनि होन्दोंमोन आरोना आबैया कमेन्ट खालामहरदो बे पाटगावनि दा जों थानायाव फैदों बे थानायाव फैदों आरोना दा बेखौ थानायाव दा माबा खालामसै आरोना माने समजाय होनोसै आबैखौ ओमफ्राय मा खालामो ओमफ्राय बिसोरनि बाथ्रा आरोखिना दे आबैया अबाव फैदोंमोन हो बेयाव मायाव मा खिनियाव बेंटल गेटआव ना बेयावनो काजलगावनो ए मारैथ' आन्दायखो होमबालाय औ नोङो ए आलासि जाफैदोंमोन आरोना आदसा কোনিবা উম্বা বলে ইয়ার নিজর দিদি বলে উম্বা কই আছে পাটগাঁও কোনখিন আছে পাটগাঁও ওই যে বিসমুরি পার হইয়া থানা আছে পাটগাঁও থানা আছে পাটগাঁও থানা আছে ইয়াৰ পৰা কিমান দূৰ হ'ব পাটগাঁও ইয়াৰ পৰা 35 কিলোমিটাৰ মান হ'ব কোনটো ডিস্ট্ৰিক্টৰ পৰা কোনটো কেনেকৈ আহিলে গাড়ী উঠি আহিছে মই উদিছে গৰৰ খাই আছে বুলি কৈছে বেটা আছে এটা বেটি আছে এটা বেটি এই মুনাত কি আছে চাওকচোন কিবা আছে নেকি কাপড় খাই একো নাই ডকুমেন্টস সেন্ডেল আছে কাগজ পাতি ক'ত থাকিব হেৰি দিব নন্দনী নাই একো কাগজ নাই খাৱা বস্তু আছে নেকি খাৱা বস্তু আছে এইটো আবাই নং बेखौ जादों न बनखौ कागज নাই ना कागज নাই नै मोनसेबाव न बेखौ जादो दे नोङो बिमा दं मा की व्यवस्था सार एक ड्रिंकिं वाटर सोर बुबा हो बिहामजोआ बुदों ओमफ्रायहाय फिसालायालाय जेबो मोनफैयाखै फिसालाया अबाय थायो बाहायनो थायो हजोंहाय पाटगावआवहाय यार की बात बोले यार माने की बोले को नोंनि नामा खावाली बसुमतारी ना ब्रह्म खावाली बसुमतारी बने आबै दैया लोंबा नै आबैनि नामा खावाली बसुमतारी आरोना ओमफ्राय नों नायबाय दंबाथाय खिन्थाहरदो बबे गामिनि लगाय सासोलफोरा जुदि बे पाटगावनिफ्राय नायगासिनो आरोना आरो नोंथांमोनना जुदि एसे सिनाखि जायो आरोना माने बे आबैया
बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो आरो बेखौ कन्टेक्टआव मोनगोन बे माबायाव काजलगाव माबायाव आरोना पुलिस स्टेसनाव मोनगोन नोंथांमोना बेखौ कमेन्ट खालामदो काजलगाव पुलिस स्टेसनाव आरोना दे होमबालाय बेखौबार बेखिनियानोमोन आरोना दिनैना आंबो फैबाय थाबाय एसे बेरायफैबायमोन ओमफ्राय नुबाय माथो खालामनो ओमफ्राय बेखौनो मोनबाय नालाय लानानै थांबाय माथो खालामनो एगारनाबोथ' हरनो हायाना आरो जायबा बेबायदि खालामदों आरोना जायबा फिसालानि गावनि बिमाखौनो जे अननो रोङाबाथाय बे फिसाला जानानै मा लाब दं ओमफ्राय बेखौनो बिदि खालामनाङा आरोना जि जायखिजायाबाबो बा बिबाजैया गावनि फिसालानि माने बिहामजोआ बुदोंआनो आरोना नांलायलायदों बिदि जानाङा मालाबाबो जानाङा आरोना गावनि बिमाखौनो बेबायदि खालामनो हामा बिदि खालामनाङा आरोना दे बेखिनियानोमोन आरोना साबायखर थाबाय सोरबाफोर जुदि मिन्थिगौबाथाय कमेन्ट खालामहरदो आरो काजलगाव पुलिस स्टेसनाव फैदो आरो जेसां हायो भिडिअखौ माबा खालामदो आरोना शेयार खालामदो थाबनो जाहाथे बिसोरो इनफरमेसनखौ मोनो आरोना दे गाइस शेयार खालामदो बाय बाय गाइस